नमस्ते खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों अनिल दानि सर्ट मुभिनि एक्टर अनिल बिथांनि सोमोन्दै जे बिनि बिब' जानाय बिजोंबो सर्ट सिनेमा गायोमोन माने बे आब'आ अनिलखौ ओरैबायदि बुंदों जे सानथ'वामोन बेबायदि जाथ'वामोन माबायदि गोसोनि मानसि बियो जे मानसिखौ साजों नायनानै बुजिस'नो हागोन आरो दा सिंजों जे बे एसेबां गाज्रि रोखोमनि आखल आखु बिनि माखासे खोथाफोर बुंगोन आरो नोंथांमोना गुदिनिफ्राय जयसिम नायलांबा भिडिअखौ बुजिगोन दा नोंथांमोना नायलांदों भिडिअखौ बे आंनि फार्स्ट फेस केम भिडिअ माने आङो लाजिनाय मोनदों गोदान चेनेल खुलिनायखाय साहस खम जायो आरो खुलिनाय केमेरा बिदि माइक स्पिकारबो रायज्लायफेराखै नोंथांमोना नायलांदो मोजां मोनोबा लाइक शेयार खालामो आरो साबसक्राइब खालामो आरो बर'जों बर' अनलायलायनानै जय हिन्द गियानानो असभ्यखा हिन्जाव गदाय लाग्रानि जात होननानै रायजालायबाय गियानानो असभ्यखा हिन्जाव गदाय लाग्रानि जात होननानै रायजालायबाय सन्देह खालामना जाथि बरनाय बिमा फायै फायै रायजालायबाय गथ' सानैखौसो दुबा दुब होगारलायबाय सहाय हाया थख्राया आंनाबो थिग नंखाया माखौ मोनगोन मोना अर्थनजोंनो आंबो होगारफ्लांदों गावनिखौ बुंब्लाथ' कुरुक्षेत्रनिसो दावहा जागोन शिवरामनि खरास अनिल अरमोनहा सोरथो जाखो सामफ्रामबो हौवाट्सएप मेसेन्जार फनावहाय रायज्लायबायग्रा एन्जुर खेबलु खेबलु मिनि खाख्लाय खाख्लाय रायज्लायबायग्रा बुङा बुङा नंनाया बोरैबा बुंफ्लांनाय जागारबायसो गियानानो असभ्यखा हिन्जाव गदाय लाग्रानि जात होननानै रायजालायबाय सन्देह खालामना जाथि बरनाय बिमा फायै फायै रायजालायबाय गियानानो असभ्यखा हिन्जाव गदाय लाग्रानि जात होननानै रायजालायबाय दासान्दि बिराद भाइराल जासावदोंलाय आरोखि अडिअनि बे अडिअआनो जाहैबाय अनिल चन्द्रनि बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि अनिल फंबाय आगै नों दासो जाखांफुदोंमोन मानो गावनि सिंनि एसे थाखा जाहांनायाव गावनि सिंनि गाज्रि आखुखौ देखायनांगौ नोंलाय आंनावबो फैदों बियो आंनि न'आवबो सानसेखालि भिडिअ लाफैदों आंबो बेजोंहाय मोनसे गाफानो मोनदों आरोखि बियो आंनि फिसाला जादों बियो दुखु मोनदों आङो जेन'बा जोंनि बर' समाजावहाय नै दा बिसोरो बिराद सर्ट मुभिनि थाखाय जाखांफुनाय माखासे हिर'मोन आं नाया नायनाया बिसिनि भिडिअखौ खिन्थु आङो
मोजां मोनोमोन आरोखि मानसिफोरनि बिसोरनि भिडिअखौ नायनानै मानसिफोरनि रायलायनाय मानाय बेफोरावहाय जोंनाबो जौगागासिनो दं जोंनि बर' हारिनि भिडिअ जेन'बा माखासे बिथिङावहाय जौगागासिनो दं नंनानै आं मोजां मोनोमोन आरोखि आंहाबो शक दं गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि मोसानाय भिडिअ बेफोरबायदियाव आरोखि आरो आङो उन्दैनिफ्रायनो मोसाबोयो ओंखायनो आङो बिदियावहाय एसे रिलेटेड आरोखि मोजां मोनो खिन्थु बेबायदि गाज्रि आखुखौ जे नोङो बाथ्रा जेन'बा सासे सिख्लाजोंहाय बिदि रायलायहरबाय बिराद गाज्रि आरोखि आरो आं खोनानो मोन्दों नोंहा हिनजावबो दंखायो आरो बेथ' बे थांबाय दे मोनसे रिल्स ओंखारदोंलाय सासे सेंग्रा बियो बुंदों मा रिल्सआवहाय आदैमोन मादैमोन सिख्लाखौबो नुगोन सिख्लाखौबो नायनो नामा नोंसोरलाय सिख्लाखौ नायनोबा एकदम कमेन्ट हर जाबाय मानो नायनोलै फंबाय मानो नायनो दाख्लि जे भाइराल जानानै सासे सिख्लाया सुइसाइड जाबाय बेजों गोजोनासै नामा आरो बेखौबो बिदिनो लासिं सिं खालामबावनो सानबाय नामा साननाय गैया एसेबो बे सिख्लाया दि मा खारनावहाय बिनि अडिअखौ खालामनांदों बेखौ सानदों जानो हागौ बियो आगोलनिफ्रायनो बिदिनो बुंहरबाय थायो खोनाखादोंना अडिअआवहाय अनिला मा बुङा हाब दिनैसो नोङो आंनि फनखौ हमनानै रायलायबायलै बे अडिअखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोरलाय अडिअआवलाय होमबा सानना नायदो बे सिख्लाया बिनि फनखौहाय मोजां रायलायखाया बेजोंहाय खिन्थु बे नेनानै दङ बांद्राय मोनबाय बियो जाहाथे रायलायबाय थायो खोमा बिदिनो गाज्रि ओंखायनो बे सिख्लाया बायध'था जादों बे अडिअखौ रेकर्ड खालामनो आरो बेखौ गाज्रि मा खारनाव नोङो सिख्लाखौ नुगोन होनबावखो फंबाय बिदि साननाय लानानैहाय नोंसोरो रिल्सखौ बानायनो नाङा दाख्लिसो गरमा गरमि सासे सुइसाइड जानानै थैलांबाय हाजार हक दसिबाबो नैबेहाथ' दसि गैयाना बयहाबो आसा थायो गोसोआवहाय बयहाबो फेमास जानायनि सिमां थायो गावखौ बे गथ'आ जानो हागौ गावहाबो टेलेन्ट दं मोसानायनि भिडिअ जेन'बा माखासे शर्ट भिडिअ बानायनायनि बेहाबो जानो हागौ गोसो दङ ओंखायनो बियो एक्टरफोरजों रायलायहरो दा एक्टरफोरा बिसोरो जे जायगायावहाय गागि जाबाय फेमास जाबाय बिसोरजों रायलायनायाव बिसोर जुदि गाज्रि बुं बे हिनजावाथ' बेसारा गावखौहाय बेबस जागोन बियो ना बेखौ रायहरनो हायो बियो ना बेखौहाय माबा मोनसे माबानो हायो प्रुफबोथ' नांगोन मानसिफ्राथ' प्रुफ बिथारो हो दा बे खारनावसो बियो बे अडिअखौहाय बियो बे रेकर्ड खालामदों जानांगौ आरो बेयाव दा बियो बिदि रेकर्ड खालामनायखायसो दा बे नुजाबायना नङाबा मोनथिगौमोन सोरबा बे हिनजावादि बेबायदि गाज्रि सोदोब बुंहरजायो बे जुदि गाज्रियैनो थाङोमोनबा हामा फंबाय आं गाज्रिया नैखौसो मोनदों बे सेंग्राया सासे सेंग्राया जे बुंदों बे सिख्लाखौ नायनो नामा आदैमोन मादैमोन नायनोबा कमेन्ट हर मानो नायनो बे सिख्लाया गावखौसो बासायदों मिथिबायना गाव माबायदि खालामहरजादों माबायदि रायलायहरजादों बे सुखुवाखै सिख्लाया मोजां मोनाखै ओंखायनो बियो अडिअखौ रेकर्ड खालामदों जानांगौ नङा जादों खालामनांदों
दुखु मोनदां बेखौसो आदैमोन मादैमोन एसेनोसै